ग्रेजुवेट आरो डिप्लोमा इन सिविल इन्जिनियारिं कमप्लिट जानाय सुबुं बिथांमोननि थाखाय पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट आसाम थिंजायनिफ्राय ओंखारनाय फैदों जोबोरै मोजां खौरां। MGNREGA थामहिनबा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गारेन्टि एक्ट आरो PMAYG थामहिनबा प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि एक्रेडिटेड इन्जिनियार, ग्राम रोजगार सहायक, कम्पिउटार एसिस्टेन्ट आरो ग्राम पन्चायत कोअर्डिनेटरनि 1508 टा लांदां मासियाव कन्ट्रेक्चुएल बेसिसनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय नुनो मोननाय जादों। जुदि नोंथांमोना बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो होननानै साननानै दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय जेनिबो एप्लिकेसन फिस थानाय नङा होननानै बुंदों। नाथाय असमिया रावनि अनगायैबो हिन्दी आरो इंराजि रावाव मोजां गियान थानाय जानांगोन होननानै बुंदों। मानोना बिथांमोना मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट govt इन्डियानि कन्टेक्टआव थानो नांगोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। दानिया बेवहाय फोरमायखानाय बायदि जुदि नोंथांमोना केटेगरि वाइज बिनि पस्टखौ नायोब्ला बेवहाय बुंदों MGNREGA स्किमनिनो जि एक्रेडिटेड इन्जिनियारिं बिथांनि पस्टिंआ जिपि थामहिनबा ग्राम पन्चायतआव जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 291 टा। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्सनि जानांगोन होननानै बुंदों आरो बिथांनि जि सेलारि बियो 18,000 जागोन होननानै बुंदों। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथाङा क्वालिफिकेसन महरै थानो नांगोन डिप्ल'मा इन सिभिल इन्जिनियारिंजों लोगोसे डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन थानाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसेनो बिथांनाव गंसे मोजां मबाइल थानांगोन होननानै बुंदों। दानिया फैदो सेकेन्ड नाम्बारावहाय MGNREGA स्किमनिनो बे जाबाय ग्राम रोजगार सहायक बिथांनाबो पस्टिंआ ग्राम पन्चायतआव जागोन होननानै बुंदों आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 464 टा। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्सनि जानांगोन होननानै बुंदों। लोगोसेनो बिथांमोननि जे सेलारि बियो 15,000 जागोन होननानै बुंदों आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना क्वालिफिकेसन महरै जायखिजाया ग्रेजुवेट जानाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसेनो 50% मार्क्स थानाय जानांगोन आरो जायफ्रानोखि डिस्टेन्स एडुकेसनावहाय डिग्री कमप्लिट जानाय बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। लोगोसेनो बिथांमोना 6 मान्थसनि कम्पिउटार एप्लिकेसन थानाय जानांगोन होननानै बुंदों। अब्लानो बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसेनो बिथांमोनाव गंसे मोजां मबाइल थानांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो MGNREGA स्किमनिनो मोनसेबाव पस्टआ जाहैबाय कम्पिउटार एसिस्टेन्ट बिथांनि पस्टिंआबो जिपि थामहिनबा ग्राम पन्चायतआवनो जागोन होननानै बुंदों आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 291 टा। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्सनि जानांगोन होननानै बुंदों आरो बिथांमोननि जे सेलारि बियो 15,000 जागोन होननानै बुंदों आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोननि क्वालिफिकेसना खमैबो ग्रेजुवेट जानायजों लोगोसे 50% मार्क्स थानाय जानांगोन होननानै बुंदों आरो जायफोरानोखि डिस्टेन्स एडुकेसनावहाय डिग्री कमप्लिट जानाय बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसेनो बिथांमोना 6 मान्थसनि कम्पिउटार एप्लिकेसन थानाय जानांगोन होननानै बुंदों। दानिया नेक्स्ट पस्टआनो जाहैबाय PMAYG थामहिनबा प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि फाइनेन्स कमिसननिफ्राय बिनि पस्टआनो जाहैबाय ग्राम पन्चायत कोअर्डिनेटर बिथांनि पस्टिंआबो जिपि थामहिनबा ग्राम पन्चायतआव जागोन आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों 462 टा आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्सनि जानांगोन होननानै बुंदों आरो बेवहाय बिथांनि जि सेलारि बियो 15,000 जागोन होननानै बुंदों। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना खमैबो ग्रेजुवेट जानायजों लोगोसे 50% मार्क्स थानाय जानांगोन होनना बुंदों आरो जायफ्रानोखि डिस्टेन्स एडुकेसनावहाय डिग्री कमप्लिट जानाय बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि क्वालिफिकेसन दङब्ला बैफोर पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। टटेल बेबायदिनो नोंथांमोना नायोब्ला बेवहाय 1508 टा पस्टआ बेबायदि ओंखारनानै फैदों। बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां। जे बेवहाय बुंदों नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेट बे फैगौ 22 फेब्रुवारि 2026 निफ्राय लानानै लास्ट डेट महरै फैगौ 22 मार्च 2026 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय आरो बेखौ नोंथांमोना कमिशनार अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट आसाम थिंजायनि अफिसियेल वेबसाइट www.rural.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि जे रिटेन एग्जामनि डेट बेखौ नोंथांमोननो SMS नि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन होननानै आसाम सरकार थिंजायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों।